सान जोंनि बाजेट फरायफैदों बिथांनि थाखाय मा होनो इन्टारभिउ दङ दिनै बे बाजेट सेसनाव फाइनान्स मिनिस्टार आरो बिथाङा बे बाजेट फरायथिदोंमोन बेवहाय गोबां आसामनि जौगानायनि जे बाथ्राया बे बाजेटआव नुजाथिदों आरो लोगोसे जोंनि बिटिआ खालामनो थाखायबो बाहाय माखासे गोजोनथाव बाथ्रा दङ गाहायै क'क्राझार हिसाबै क'क्राझार सरकारि फरायसालिमाखौ जे इउनिभार्सिटि डिक्लेयार खालामनाय जाबाय बेनि थाखायबो बे बाजेटआव बाथ्रा बुंनाय जादों फैगौ 3 बोसोरनि गेजेराव बेखौ लुफुंनाय जागोन आरो बेनि थाखाय देग्लायनिफ्राय बे बाजेटआव बेहाय थिनाय जादों बेबायदिनो माखासे जोंनि बिटिआर हालामनि जौगाखांनायनि थाखाय खामानि मावनायनि बाथ्राफोरखौ दिनै जों बे बाजेटआव नुनो मोनदों जायनि थाखाय जों बे बाजेटखौ गोजोनथाव होननानै जों बुंनांगोन जोंनि हादरा एबा रायजोआ जेरैबायदि कभिडनि उनाव मोनसे थासारिजों मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन बेबायदि थासारियाव जि बाजेट बे बाजेटआ थारैनो जोंनि थाखाय दा जों गोजोनथाव 10टा गेजेर फरायसालिखौ सरकारि फरायसा खालामनायनि थाखाय थांखि लादों मा बुङो बेवहाय जोङो गोबां जों मोननो लुबैदोंमोन गासै 26टा जे कलेजफोर दङ बे कलेजफोरखौ जागोन होननानै जोङो सानदोंमोनब्लाबो दिनै जोबथारनायाव जों नुनो मोनदों 10 कलेजआल' फैदों मैया दाख्लैनिफ्रायबो जों नारसिनबाय थादोंमोन जे जोङो जायखिजाया जे कलेज बे कलेजफोरखौ नांगौ होननानै मानोना बे कलेजफोरखौ मोनफुंबासो जोंनि ओनसोलफ्राव गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानाय आरो बेफोरनि थाखाय लाब जागोन होननानै जों नाथाय फरायनानै थिसनजादों आरो बेखौबो थाबैनो उननि समाव खालामगोन होननानै